गोल्डेन लांगुर संरैखाथिनि सायाव सुबुरुन मावबादा खुंफुंदों। बङाइगावनि सिगनेट हटेलाव गोल्डेन लांगुर संरैखाथिनि सायाव सुबुरुन मावबादा खुंफुंदों। गोल्डेन लांगुरा मुलुगनि बयनिख्रुइबो गोमालांनो हमनाय जुनारफोरनि गेजेराव मोनसे। बे गोल्डेन लांगुर संरैखाथिनि सायाव खुंफुंनाय सुबुरुन मावबादायाव गोल्डेन लांगुरखौ गोमालांनो हमनायनिफ्राय माबोरै रैखाथि होनांगौ आरो संरैखा खालामनांगौ बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। थारैनो बे गोमालांनो हमनाय गोल्डेन लांगुर संरैखाथिनि सायाव बेफोरबायदि हाबाफारि लानायनि थाखाय जों Btr सरकारखौ साबायखर बावनांगोन। बिनिखायनो बे गोमालांनो हमनाय गोल्डेन लांगुरखौ जों गासैबो रैखाथि होनो आरो संरैखा खालामनो नाजानांगोन। गोल्डेन लांगुर संरैखाथिनि सायाव खुंफुंनाय बे सुबुरुन मावबादायाव Btrनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एम रनजित बसुमतारी आरो भारतनि मुंदांखा बिगियानगिरिफोरजों लोगोसे भुटाननि थान्दै बिथांमोनाबो बाहागो लादों। गोजोनथाव खौरां! माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।